मोनसे जाथाय जादों बेखौबो मिथिखागौ जानो हागौ बेनि थाखाय जोङो नैबे न'खराव हेल्प होनो थाखाय सापर्ट होनो थाखाय फैनाय जादों बे मोननै न'खरनियाव जानाय जादों बे जाथाया साननैसो सिगां बै न'खरावबो जों थांदों सापर्ट होदों आरो दिनै बेयाव फैनाय जादों आर्टिस्ट जानानैहाय नोंथांमोना दायनिगिरिखौहाय माबायदि जाजानो लुबैयो? जों बर' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै जों बेखौनो लुबैयोदि नैबे न'खरनि जाय बिथाङा रुंसारि जानानै थांबाय बिसोरो न्यायखौ मोनथों आरो दायनिगिरिया साजाखौ मोनथों। रायजोफोरनिफ्राय जों बर' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय जोङो बेखौनो जों मिथिहोगोन जे नंगौ मिडियाफ्राव कमेन्ट हरसोलायदों मानसिफ्रा खालि बै जोंसार मुसाहारिनाव थांदों खिन्थु जाथायाथ' सानैनि गेजेराव जादों दा बे जनक ब्रह्मनाव माने रायजोफ्रा मानो थाङाखै बा दल संगठनफ्रा मानो थाङाखै अनसुंथाइ मानो होनो हायाखै बेफोरबायदि बहुत माने कुइसन एन्सार जादों आरोखि सोंलुफ्रा फैदों दा बे हिसाबै जों बुंगोन जे जोंथ' चिरां डिस्ट्रिक्ट बिसा हिसाबै फैदों नङा होमबा एक्सुवेलि बे नङा जे जनक ब्रह्मआ ओरै मा होनो थैनानै थांदों बे नङा बा जोंसार मुसाहारियाबो थैनानै थांदों बे नङा दा सानैबो समान खिन्थु टाइम टेबोल मोनसे सिचुवेसनफोरनिबो खोथा थाहैबाय आरो माखासे लामाफोरनि खोथा थाहैबाय जों चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जों मालायखौ बुंनो थाङाखै बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव माबायदि जादों जों बेखौ बुंनो थाङाखै जों जिखिनि चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो दाखालिबो जोंसार मुसाहारिनाव थांदोंमोन आरो जा हायो जोंनि माने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय माने माखासे अनसुंथाइफोरखौ हैदों दा रायजोफ्रा गोनो गोथो जानो नाङा हयथ' माने जाथायाथ' बारा गोबाव जायाखै नालाय हयथ' माखासे दल संगठनफ्रा गोनो गोथो जानानै सिरिबो मोनखाङाखै जानो हागौ खिन्थु आं मिडियायाव नुदों गासैबो दल संगठनफ्रा फैनायानो फैबाय आरोखि दा फैदोंआनो खोब आरो बिसारनि थाखाय बा माबा मोनसे बिनि थाखाय खामानि मावनोबो साखाफारा जानायखौ जों नुदों बेखिनिखौ जोङो बुंनांगोन आरोखि माने मिडियाफ्राव जों नुगासिनो दं माने बेफोरबायदि खामानिखौ हाबाफारि लादों बयबो आरो दा बेजों आं फंसेल' दाजाबहरनो लुबैयो रायजोफ्रा गाज्रि मोननो नाङा जोङो समान जोंसार मुसाहारि आरो जनक ब्रह्मआबो एखे केटागरिनि सानैबो बिसोर एखे दायावनो नंखाय माने फेक एनकाउन्टाराव थैबाय बे हिसाबै जोङो अननाया गासैखौबो समान मोनगोन जा हायो बेखिनिखौ आं बुंबाय आरो बेजों लोगोसे मोनसेल' खोथा आं बुंनो नागिरदों जे फैबाय थानाय समाव जों ससियेल मिडिया बिराद भाइराल जादों बिराद नुदों मानसिफ्रा माने जोंसार मुसाहारि बा जनक ब्रह्मनि थाखाय माने बिसार मोननायनि थाखाय न्याय मोननायनि थाखाय खामानि मावनांगौ खिन्थु दल संगठन गावजों गाव बखिलायनायखौ जों नुनो मोन्दों खिन्थु जोङो बिसारनिफ्राय ओरैबायदि लुबैदों जे गावबा गाव माने दल संगठनफ्रा माने हर सान माने जोबनो गैयै अहरह खामानि मावनाया साबसिन आरो बेबादिब्लासो जोङो जाथिया सान्थिखौ लाखिनो हागोन खौसेथिखौ लाखिनो हागोन बावहाय माने बेबादि मुहुर्तआव दल संगठन बखिलायनाय राजनिति खालामनायखौ जों मोजां मोनाखै आरो सोरबाया माने ओरैबायदिबो दङ मानसिया बबेबा संगठनफोरखौ जों बुंनो थांला ओरैबायदि रोखोमनिबो मानसि दं जे जायफोरनाखि जाथाय जायोब्लासो गावखौ हाइलाइट खालामना लायो